नै लोगोफोर अखा बोथोराव दसे सेन्टाराव बेरायनो थांदोंमोन इमान बरखुन हलेও মাংস লৈ যাম আৰু খাম এতিয়া এইকেইদিন এক সপ্তাহমান হৈছে মাংস খাব পোৱা নাই হা কলিজা দে কলিজা আৰু এই হাত থকাটো দে অ দে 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 মাংস লৈ আছো এক পোৱা দুইজনে আছে বুঢ়া বুঢ়ী কোনো নাই খাৱা মানুহ আন্দা সব খাইছো কিনি ইমান বৰষুণ হেত মোবাইলত পানী সোমাই যাব ৰে আমাৰ ঘৰৰ ওচৰত পুকুৰী চানা আলু সব আন্দা সব বনাই ইমান টেষ্টি খাবলৈ সবে আহে সন্ধিয়া 4টা বাজিলে লুটা লুটি এতিয়া অলপ সময় হ'লে শেষে হৈ যাব আৰু মাৰিয়াম হয় দোকানীটো আৰু সোণালী আছে ইফালে ভাইটিটো চাবোন তাবোন কি তেলবিলাক বিক্ৰী কৰে আমাৰ চেণ্টাৰটো লাহে লাহে ডাঙৰ হৈ আহি আছে আৰু ন আৰু গেলামাল এটা কৰিব লাগে ইয়াতে আৰু মানুহ জুমিব কেৰেম খেলা এটা কেৰেম বৰ্ড এটা ৰাখিব লাগে বহুত মানুহ হয় দোকান ওচৰত টাইম পাছ মাংস না বঢ়িয়া ছাতি লৈ পেলাই পুৰা ঘৰ বনাই লবি ঘৰটো ভাঙি গ'ল নহয় আগতে বনাই থোৱা আছিলে প্লাষ্টিক তিৰপাল লগাই ল'লে হ'ব আৰু না खुलुमबाय लोगोफोर आंनि रशनि दैमारि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दोनथ'लायो अखा बोथोराव सान मोनानि नै बेदर लांनो फैदो स लोगोफोर आंनि भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांलायदो स्किप खालामालासिनो दिनै बेदर जालायनोसै बेदर एवनायखौ एसे देखायलायनोसै आंबो हाय लोगोफोर बोराय बुरै जानो थाखाय बेदर फुवासे लाबोदोंमोन बेखौनो एवना जानोसै सानब्रै सानबासो जाबाय जोङो दामानि बेदर जाथाराखै दिनैसो जानोसै ओंखाम जानो हायाखैना बिनिखायनो प्रेसाराबो एसे ल' जादो बिनिखाय आं माने बेदर जानो लुगैबाय आरोना दिनै गोथाव जागोन ना जाया आलुबो होआखै दिनै बांद्राय मस्ला मस्लिबो होआखै खालि आङो रुसुन होदो हाइजें होदो आरो जाब्रां होदो एसे डबलैनो जाब्रांखौ मोजां मोनथारो नालाय आंहा जाब्रां होबा टेस्टि मोनो आंहा जाब्रां रुसुन बानलु बेफोर हले बिराद फेभरेट आरो आंनि मस्लाया आरो हाइजें दै होनानै लालायबाय भाजासे एवगोन दैखौ फोरानजोबगोन आरोना बाबानिया मालाय नै थास' ओंख्रिबो दोङो थास' बिबारजों ना गोरान संदोंमोन बेनिफ्राय जाहा निकि बाबानो बिबु आइथिं खर'खौ रुखांबाय नै निकि बाबानि थाखाय आइथिंफोरखौ दानख्रुबनानै होबाय नै खर'फोरखौ माने बयल खालामबासो जायो आरोना बियो गथ'आ बिराद थार जोंहा निकि बाबाया मोनथारसिगोन आंना दाउ बेदरा गंगार दुन्दिया मोननैसो होनोसै र' नै लोगोफोर नोंथांमोना मा होनो बिखौ बियो आंनि फेभरेट दुन्दिया आरोना खासिथारा होनो जोंना कामरुपाव गंगार दुन्दिया होनो नामा बेखौ हमग्राबो मानसि गैया नालाय लोगोफोर बिराद दिगदार जाखायो आरोना